एनडिएफबिनि जायफोर हाइनेस केस बिसोर गावथारजोबजाथों जेलाव थाजोबथों बिसोरनि फेमिलियानो धंस जालांथों इउपिपिएल सरकारालाय एनडिएफबिनिलाय माथो मावखो 5 बोसोरफोरा लिरखासिगोन जोंखौ बा जोंखौ बुंखागोन आसि थुनानै बुंगोन नोंसोरनि बिपिएफ सरकार फैबाय बेखिनि बाथ्राया रायजो राजा नोंथांमोन फैयै फैयै आरोबाव सेम बाथ्राखौनो बुंफिननो गोनां जाफिनदों थांनाय 5 बोसोराव 5 बोसोरनि बाथ्राखौनो एरखुफिननो गोनां जादों उफाय गैया जोंखौथ' जों जेब्लायबो गाज्रिखा जों माने आं बै बे जायफोर थांनाय खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोर आरो माखासे सोद्रोमाफोर बिथांमोननि थाखाय अफ्रिया जेब्लायबो गाज्रिखा आरो बिथांमोननि नोजोराव अफ्रिया जेबो मावाखै एज ए होल बर' रायजो राजाया नुगासिनोबो दङ आरो नुदों अफ्रिया बेसेबां बोसोर मा खामानि मावदोंमोन ना थ' बाथ्राया जाहैबाय मा मैयाहाय जोंनि आफादनि सोद्रोमा जायफ्रा हाइनेस केस दङ ना बेनि बाथ्रा केसनि खोथाखौनो बुंगोन आं दिनै एसेब्लाबो जाय व्यक्तिया दिनै जेलाव फिन हाबफिननो गोनां जादों मानो बिनि माखासे गोबाङानो स्टेटमेन्ट होदों जों खौरां बिजोंफ्रावहाय जोंनि मानसिफ्रा गोबाङानो होदों आरो होखागोन होनांगौबो आरो बुंखानांगौबो दा फैयै फैयै गोदान पावाराव गोदान सरकाराव गुबुन मोनसे दोलोआ फैफिनबाय दा गुबुन दोलो मोनसेया फैफिनबाय थांनाय 5 बोसोराव जोंनि हाइनेस केस खुद आंनो कट गानांबाय थादों आंनि लोगोसे आंजों लोगोसे सासे दंफाबावो जों सानैया बेबो आफादनिनो कट गानांबाय थायो एभ्रि मान्थ जानुवारिनि 16 तारिखआव जोंहा कट दंबावो 16 तारिखआव जोंहा कट दंबावो आरोबाव दा सेम बाथ्राया जाय एनडिएफबि सोद्रोमाफोर बिथांमोनखौ बुंनानै दोनदोंमोन बोसोन होनानै दोनदोंमोन बा बुंनानै दोनदोंमोन जोंनि दैदेनगिरिफोरा बुंनानै दोनदोंमोन जायखौ खुंथायाव थाग्रा दैदेनगिरिफोर जोंनि एनडिएफबिनि लिडारफोरा बुंनानै दोनदोंमोन मा बुंदोंमोन जे नोंसोरो कर्टआव थांनो नांला लिंहरबाबो थांनो नांला थिगासे मोजांनि बाथ्रा कर्ट गायासै थांना बिसोरनि खोथा बुंनाय मथे जोंनि सोद्रोमाफोरा थाङासै दा सानजा खर'आवहाय एकदम सनितपुर साइडजों दा सासे सोद्रोमाया न'खराव दिनै फेमिलि दं गथ' गथाय दं कर्टआव ग्रोब हाजिर जानो थांनायाव बिखौ थ्रोबसो जेलाव सोफिनानै दोनबाय मा जाखो कर्ट गानाङा होननानै बुङो फारसेजों कर्ट गानो थाङाब्लाबो दाय थांबाबो ओमफ्राय हनै सोनानै दोनो जोंनि हाइनेस केसा जोंनिया थांनाय 5 बोसोरावनो गोबां मानसिनियानो आंनिया दाजोब किन्तु जोंनि सोद्रोमाफोर जाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोर बेसेबां दुखुनांथावना बेसेबां गाबगु खुखु जानानै दं दिनै सानसे खामानि मावनो थाङाब्ला बा सानसे बाहेराव ओंखाराब्ला जोंनि एनडिएफबिनि जायफोर हाइनेस केस गोनां बेफोरो दिनैहाय ओंखाम मोनजाया जानानै दं लोगोसे कर्ट गानायनि खोथा कर्टनि बाथ्रा दिनै कर्टआवहाय नों थाइसे थाइनैजों माब्लाबाबो जाया एभ्रि मान्थ जों कर्ट गानाङो दिनै बै व्यक्तिया दिनैहाय जेलावसो थाहैनो गोनां जादों मानो थानाङा होनना बुंदोंमोन मानो जेलाव थाहैफिनखो कर्ट गानाङा होनना बुंदोंमोन दिनै कर्ट गानो थांसेयावबो कर्ट गासैयावबो दिनैहाय मानो बिदि सासेनि उनाव सासे दिनै हाबनो गोनां जाखो मेन प्रब्लेमा बे दा बेफोरखौ बुङोब्ला जोंनि बे एक्स एनडिएफबिनि बे पावाराव थाग्रा बै समाव पावाराव दङमोन दिनै बै व्यक्तिफ्रा बिराद थिफुदला खालामोमोन दाथ' आंनि सायावथ' बुंबावगोन नोंसोरनि बिपिएफनि खोथा फैया बावहाय लिरहरगोन बुंहरगोन मा नोंसोरनि हाग्रामा महिलारिखौ बुंहैदोब्रा बेयाव नोंसोरनि हाग्रामा महिलारिनि खोथा फैया बावहाय सोरनिबा खोथा फैगोन बावहाय सोर गबिन्द चन्द्र बसुमतारीनि खोथाया फैगोन दिनै 5 बोसोराव बियो माथो खालामदों दाथ' दाबो बियो एमएलए बाव दिनै एमएलए जानानैबो दिनै सेंग्राफोरनि खोथा मालाबा सावरायफेरा बुंफेरा दिनै जायनि जाहोनाव हाइनेस केसफोरा हेडेक जानानै फैबाय थादों जायफ्रा जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफोर हाइनेस केस गोनांफोर बिथांमोनाव वारेन्टआ फैखागासिनो दङ जाबखो फैगासिनो दं
समन लेखा फैगासिनो दं सुमन लेखा फैगासिनो दङ दिनै बेफोरबायदिखौ सोरबाया दिनै डिपार्टमेन्टजों एसे मोजां थानायखाय एसे मोजाङाव थानो हादों गाबोन नोंनि बेलायावबो जागोन दा बेफोरखौ थांनाय 5 बोसोरावनो जोंनि दैदेनगिरिफोरा दा बावहाय बुंहरलायबावगोन एनडिएफबिआ दिनैसिमबो खौसेथि गैया खौसेथि गैयिनि थाखायनो बे अबस्थाया जादों आरो बे खोथाया नंखागौबो बुंजाखागोनबो जोंनि गबिन्द सारमोना दिनै मानो बेफोरबायदि एथ्रब अबहेला खालामो नोंनाव केस गैया जानो हागौलै सारमोन आं बेखौसो बुंगोन जोंनि सासे एनडिएफबिनि सोद्रोमाया दिनै जेलाव गासैखौबो जोंनि हाइनेस्ट केस थाजानायफोरखौ मा गासैबो जेलाव थाहैजोबजानायखौ लुबैयो ना मा जोंनि मानसिफोरखौ एसेब्लाबो फ्रियाव थानोखौ बाजायो ना मा जोंनि सेंग्राफोरखौ जायफोर हाइनेस्ट केस थानाय बेफोरखौ मा सब समाय जेलाव थाजाबाय थानायखौ लुबैयो नामा दिनै सोरबाफोरबायदि मोजां फ्रियै मोजाङै थाजानोखौ बायो नामा दा बेफोरबायदिसो जों बुंनो गोनां जानानै फैदों बुंनो गोसो गैयामोनब्लाबो दा गोबाङानो बुंगोन हाग्रामाखौ थुदोब्रा दाथ' बिपिएफ फैबाय बिपिएफखौ थुदोब्रा बेफोरबायदि खोथा बुंगोन दा बिनि बिपिएफनि मानि खोथायानो फैनो नाङा बावहाय बिपिएफनि खोथायानो ओंखारनो नाङा बिपिएफआबो बेखिनिखौ माथा मारिया नङा मारिगासिनोबो दङ जोंनि जायफ्रा एकर्ड खालामनानै 5 बोसोर सरकार थादों जों बिसोरखौसो बुंगोनलै थांनाय 5 बोसोरा ओरैबायदि लेथ्रायाव थांदों एनडिएफबिनि केसखौ उनावनो दा जोंनि सोद्रोमाफ्रा दा जेलावसो थाहैफिननो गोनां जानानै दङ जों दा बेखौसो साननो गोनां जानानै फैदों दा जोंबो जेलाव थाहैफिननांसिगोन नामा आरो हाबहैफिननांसिगोन नामा गाबोन सासे समफोर सासे अखानायै सासे बिदिनो सुमन लेखाया थांगोन आरो सोरबा दिनै जोंनि मानसिया गोबाङानो कर्ट गैयाखै बिसोरनाव गोबांनो हेरेसमेन्ट गोग्लैगोनखौ जों नुहुरबाय दा जेरैबायदि नुहुरदों दा बुंबावोब्लाथ' गोबां खोथा ओंखारो बुंनानैबोलाय आरो माथो लाब दंबावो उफाय गैया कर्ट गाहैनांगौखौ गाहैगोन लिरहरग्राफ्रा लिरखासिगोन जोंखौ बुंखागोन आसि थुनानै बुंगोन नोंसोरनि बिपिएफ सरकार फैबाय बेखिनि बाथ्राखौ बुंगोन आरो इउपिपिएल सरकारालाय एनडिएफबिनिलाय माथो मावखो 5 बोसोराव जेबो मावाखै जेबो गैखाया हाइनेस्ट केसा बिदिनो एकदम गादबनानै दोनदों बिसोर उनाव प्रब्लेम मोनबावथों हाग्रायाव खारफिनगोन बिसोरो बे हाइनेस्ट केसखौ थाबनो फोजोबोब्ला जों बिसोरनि दारायैनो आरोबाव माबा मोनसे खालामबावनो हागोन सिन्था धाराया बेसो जानानै दङना सिदायै बुंनो थाङोब्ला एनडिएफबिनि जायफोर हाइनेस्ट केस बिसोर गावथारजोबजाथों जेलाव थाजोबथों बिसोरनि फेमिलियानो धंस जालांथों बिसोर सिमाङा थांनाय 5 बोसोरनि इउपिपिएलनि सिन्था धाराया जेबो गैया गबिन्दनि सिन्था धारायाबो बेनो आरो प्रमद बर' सारनि सिन्था धारायाबो बेनो इउजि ब्रह्म सारनि सिन्था धारायाबो बेनोखा जेबो गैया एनडिएफबिआ थैजोबथों फेमिलिया जोबस्रांथों पंगु जानानै थाथों सिन्था धाराया बिसो मोजां सिन्था धारा गैया मोजां साननाय गैया जायनि जाहोनाव दिनै जोंनि सोद्रोमाफोरा साफा हाइनेस्ट केसाव कर्ट गानो थांनायावबो सोनानै दोनजादों गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आरो बे सुबुंफोर बे मेगन गोसा व्यक्तिफोरनिसिम बेखौल' बुंगोन आं मोजाङै सानखा बे खोथाखौ बुंदो जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ मोजां रोखोमाव दोननो गोसो गैया आरो थाहोनायबो नङा आरो जायनि जाहोनाव केस सिफायैनि खार'ना हाइनेस्ट केसफोरखौ सिफायैनि खार'ना बेनो जे एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा पंगु जानानै थाथों डिस्ट्रय जानानै थाथों बेखौसो नुदों थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि